12 रामचंद्र गारनि बिसिंग खबजाक रासारास नगर एडिसी विलेज मुचिं गामि ताकक सपन देब्रमानि नक बाइजाकनो नक तांगै रखा त्रिपुरा मथानि आदं रक ताइस इएम सुहेल देब्रमा ताइबो साका जुदा जुदा आबा हाइ नक बाइजाक रंनो तांगै रनाय हायाके बचुबानाय हिनै इएम सुहेल देब्रमा ताइबो सरकार फायो थांगो आबा हाइ त्रिपुरा हास्तिया पयला नंखा त्रिपुरा मथानि आदं रक आबा हाइ केनो गोरै रंनो नक तांगै रमानि जुदा जुदा पलिटिकल पार्टी फाइ थांगो सरकार फायो थांगो वाइसा पानो आबा हाइ के बाइथां 24 नि मकल गलाया खोजे आबा हाइ के तांगै रमानि सरकार फायासिनि त्रिपुरा मथानि आदं हायाके बाताबक इएम सुहेल देब्रमा सरकार फायासिनो साका सरकार फाइकायके जुदा जुदा करे रंनो सुबानाय हिनो सरकार फाइमाने यागलबो नंजाखा इएम सुहेल देब्रमा बिनि जे बुटनि साका कग्रा रंमानिनो गुबै खेनो फुनुका हायाके बा बिनि निजिनि सेलारिनो पयला सेलारिनो रगै करे रंनो सुबामानबो नंजाखा गोबां जुदा जुदा पलिटिकल पार्टी जेकोनो पार्टी खाइ दंफानो जुदा जुदा पलिटिकल पार्टी नि लिडार नि बुखौबो आबा हाइकेनो साका आबा हिंगो लिडार अंखा हिंके आबा हाइना अंगना नांगो हिनै इमांग न मुख थांखाय फुनुका ताखो इएम सुहेल देब्रमा ताइ आबा सिबिया जुदा जुदा आबा हाइके गोबां आमचायो करे रंनोबो सुबानाय हिंगै कक्तमा साइमांखा नायतंदि नरक बाइथां 24 न्यूज पुलाना चिनी बक्तो माथोने बेलकन हमबाय जोंनि रामचंद्र गार त्रिपुरा मथा चिनी जत लिडार्स चिनी रसरस नगर एडिसी विलेज कमिटी नि बिसिं खबजा चिनी मुचिं कामिनि चिनी फरक्सा ताखो सपन देबरमा बिनि नक बिसि कदमा रंबो बिनि नक हामिया किसिं बिसिं तमानि ब गभर्नमेन्ट नि यागनि कुनु फेसिलिटीज एबा हेल्प मा यांग तंगै ब बिनि अरां फिल अफ हाइपुरु बान सारगमानि तंगो बन नक खुंसाफाना तांगरि इदिगरा दिहिनै नगे ताबु जों अमन वानसुगे अति वाति जरावो ब तमान बेले जों जरा क्लाइ तम मान बागै जों गभर्नमेन्ट नि नक रुनाय बन खियाबा नक सपे सानि जों बन तांद्रु टेम्परेरी केस नक तांना हिनि बिनि आगि नंग न जों देशा काहाम क्लाइ तांना बगै चिनि जत त्रिपुरा मथन जत रामचंद्र लिडर्स अफ तिनि अजर सुनामी तिनी जत्तन तिनी सामुख्लाइना बिखिन फालेजा आबन बगै तिनी नकफां न जों तिनी काइसा तंद्रफाना जों नक खालामनो थांनाय आबनि आगुला जों सरकार हदे जे मामानि आबन बनरिनाय हेबा मक बिन आगिनि कसम जे नक बाय तंगन जों तिनी त्रिपुरा मथनि जत्त लिडर्स अफ तिनी सामलाय तंगो म तिनी बनन तिनी कमप्लिट क्लिक आबनि आगुला बते गोबां जागो जों सरि हामियाते दैमानि आम जायगा जों थालाय तंगो अबन आं सानाम जों आगि आं इलेक्शन प्रो कग्रमान दङ जों पाल हिंगे साल हिंगे तिनी अमन कैसे एग्जांपल जे तिनी जत लिडर्स अफ तिनी खरसा तिनी जर लायै तिनी दापुंनि नगना सामलाय दङ तिनी कमप्लिट थाइनाय ते बेलेखनि खाकसंग अमागे जों पाल खाय सामलाय दङ